खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फोरोंगिरिखौ हान्थु खेरायनानै निमाहा बिहोनायजों सोमोन्दो थानाय अल एसामिस स्टुडेन्टस इउनियननि सोद्रोमा कर्णबर्गहायखौ आसुआ सासपेन्ड खालामबाय होननानै आसुनि जेनेरेल सेक्रेटारि शंकर ज्योति बर'आ बिथाङा फोरमायथिदों। बिथां शंकर ज्योति बर'आ फोरमायथिदों दि फरायसाफोरा सोमावसारनाय आरो फोरोंगिरिखौ हान्थु खेरायनानै निमाहा बिहोनायजों आसुआ जेबो सोमोन्दो गैया नाथाय आसुनि सासे सोद्रोमा कर्णबर्गहाया बे सोमावसारनायाव जोबजासिम दंमोन बेनिखायनो बिथांखौ आसुनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि तिनसुकियानि फिलबारि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसाफोरा माखासे आफादनि मददजों फरायसालिनि फिस बांनायखौ लानानै सोमावसारदोंमोन। बेयावनो सासे आइजो फोरोंगिरिया फरायसाफोरनि सोमावसारनायनि हेंथायै बुंथिदोंमोन। बेखौ लानानैनो फरायसाफोर आरो माखासे आफादा आइजो फोरोंगिरिखौ फरायसाफोरनि सिगाङाव हान्थु खेरायनानै आरो आखाइ खबजबनानै निमाहा बिनो थाखाय जर खालामदोंमोन आरो आइजो फोरोंगिरियाबो फरायसाफोर दाबि खालामनाय बायदियैनो निमाहा बिनो गोनां जादोंमोन। बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय तिनसुकिया डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनाबो बिथोन होबाय आरो सानथामनि गेजेरावनो रिपर्टखौ जमा होनो थाखाय बिथोन होदों तिनसुकिया जिल्ला एडमिनिस्ट्रेशना। दुर्गा फुजानि समाव क'क्राझाराव भबानिपुरनि लाइमोनफोर आरो क'क्राझार पुलिसजों दावराव दावसि। भबानिपुरनि थागिबि प्रामजित औवारिनि फिसाज्ला एन्थरज्योति औवारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा हरनि 10 निफ्राय 10:30 रिंगासोनि गेजेराव शान्तिनगर सुभाषपल्ली बाजाराव दुर्गा फुजा बेरायखांनानै गंसे दखाननि मोखाङाव गसंनानै दंमोन। बेयावनो आसाम पुलिसफोरा फैनानै कभिड-19नि एसअपि मोनानि 10 रिंगासिमल' फुजा बेरायनो मोननायखौ नोजोर होनानै बिथांमोनखौ नाज्रेद नुज्रेद खालामफैदों। बेखौ लानानै कारफिउ जाबाय नामा होननानै सोंथि खालामनायाव बिथांमोननि सायाव हाराहास्तिखौ बांसिनैसो खालामदों आरो बुनायनिबो अजद होदों बिथाङा। उनाव जोबथेसालियाव लांनानैबो गोबां हाराहास्ति आरो गाज्रि सैमा मोसौ बायदि बुनायनिबो अजद होदों बिथां एन्थरज्योति औवारिया। आरो बेफोरबायदि हाराहास्ति खालामखांनायनि उनाव हरनि 3 रिंगासो समाव बिथांमोनखौ एंगार हरफिनदों। बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला मोनानि 10:30 रिंगासो समाव गोबां सुबुंफोरानो फुजा बेरायगासिनो दंमोन लोगोसे फुजानि पेन्डेलाबो दंमोन। बे समावनो बिथांमोनखौ हमनानै लांनानै बेबायदि हाराहास्ति खालामदों होननानै फोरमायथियो बिथाङा। बे जाथायखौ खौरां मोननानै क'क्राझार सोरखारि जौमा फरायसालिनि गाहाय नेहाथारि लैहोर लैहोर गयारि बिथाङा क'क्राझार पुलिस थानायाव खौरां लाहैदों आरो क'क्राझार पुलिसखौ गोख्रोङै सोंखारिदों। लोगोसे फुजा बेरायनायनि सासेखौबो जेबो खालामालासे बर' सुबुंखौल' मानो बेबायदि खालामखो होननानैबो सोंथि खालामो बिथाङा। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला जेब्ला बिथाङा क'क्राझार पुलिस थानायाव खौरां लाहैयो अब्लाबो क'क्राझार पुलिसआ बिथांनि सायावबो दादागिरि दिन्थिनानै जोबथेसालियाव जोबथेनायनि हुमखि होदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बिटिआरआव गोजोन फैबाय होननानै बुंथिदों। हाथियार दैग्रा आफाद एनएलएफबि एनडिएफबि गैला होननानै बुंथिदों नाथाय आसाम पुलिसफोरासो हाथियार दैग्रा आफादनिफ्राय बांसिन गोजोन गैयै खालामगासिनो दं होननानैबो फोरमायथिदों। आरो बर' लाइमोनफोरा बेबायदि दाय गैयैयावनो बुजाबाय थायोब्ला इयुनाव मा जागोन बे साननो गोनां। बेनिखायनो बेबायदि जायोब्ला गासैबो बर'फोरानो खौसे जानानै बेनि हेंथा गसंनांगौ होननानैबो फोरमायथियो बिथाङा। लैहोर लैहोर गयारि बिथाङा बुंथिबावदों दि बर'फोरा सिगांनिफ्रायनो आसाम पुलिसजों हाराहास्ति खालामजाबोदों। दाबो मोनसे सोंथि सोंनायावनो बेबायदि सैमा मोसौ बायदि बुजायोब्ला बे सोंखारि जाथाव होननानै बुंथियो बिथाङा। बिसायख'थिनि सम फैबाथाय राजखान्थिगिरिफोरनि गोसोखौ सोलाय सोल' जानायखौ नुनो मोनो। उफ्रा बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै माखासे दोलोनि गेजेराव गावस्रालायनायखौबो नुनो मोननाय जादों आरो राजखान्थिगिरिफोरखौबो दोलो सोलायनायखौ नुनो मोननाय जादों। उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव जिएसपि दोलोनिफ्राय बिजाथि फसंनायखौ लानानै बिटिसिआव लोगो सरकार दानाय इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि गेजेराव गावस्रालायनायखौ नुनो मोनदों। जिएसपि दोलोनिफ्राय बिजाथि फसंनायखौ बोखारफिननो थाखाय खावलायदोंमोन इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि अदेबानि एमएलए गबिन्द बसुमतारी बिथाङा। नङाब्ला एलायन्स जानायनिफ्राय गोजानाव थानो थाखायबो जिएसपि दोलोखौ खावलायदोंमोन। बेराफारसेथिं जिएसपि दोलोनिफ्राय बिजाथि होनायखौ जिएसपि दोलोआ दासिमबो बोखांनानै लाफिनाखै। बेबायदिनो दोलोनि गेजेराव गोरोबलायनाय गैयैखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो बिटिसिनि इएम घ्यानचाम दासखौबो दोलो एंगारनानै गुबुन दोलोआव आखाइ हमहैगोन बायदिखौ खौरां मोननाय जादों। घ्यानचाम दासआ एमपि नबकुमार सरनिया दैदेननाय जिएसपि दोलोनिफ्राय बिटिसिनि दिहिरा बियाबनिफ्राय देरहासार जानानै बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा महरै सायख'जादोंमोन। बिथाङा दा जिएसपि दोलोखौ एंगारनानै गुबुन दोलोआव आखाइ हमहैनो थाखाय सावरायलायगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। इउपिपिएलना बिजेपि दोलोआव हाबहैगोन दासिमबो बियो रोखा जाथ'वाखै। आफगानिस्तान हादराव फिन बम बेरनाय जाथाय
खोला आफगान सिटी कान्दाहाराव थानाय सिया मस्क'आव बम बेरदों। बे बम बेरनाय जाथायजों दासिम सा 37 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 74आ जोखोम जादों। बे जाथायखौ सुइसाइड बम ब्लास्ट खालामनायनि सन्देह खालामनाय जादों आरो माखासे सुबुङा खोनानाय बायदिबा खेबथामै बमा बेरदों। मख'नो गोनांदि आफगानिस्तान हादराव मोनसेनि उनाव मोनसे बम बेरनाय जाथाया जागासिनो दङ। सप्तासे सिगांसो कुन्दुज प्रभिन्सआव थानाय सिया मस्क'आव सुइसाइड बम ब्लास्ट जादोंमोन, जेराव सा 100नि बांसिन सुबुंफोरा थैनो गोनां जादोंमोन। बेनि अनगायैबो साननैसो सिगां सानजा आफगानिस्तानाव कुनवार प्रभिन्सआव बम बेरदोंमोन। कुन्दुज प्रभिन्सनि सिया मस्क'आव बम बेरहोनाय जाथायखौ इस्लामिक स्टेट खरासान उदखारि हानजाया खालामदोंमोन। बेनिखायनो बे बारावबो खोला आफगान सिटी कान्दाहाराव जानाय सिया मस्क'आव बम बेरहोनाय जाथायखौ इस्लामिक स्टेट खरासान उदखारि हानजाखौनो सन्देह खालामदों। मख'नो गोनांदि बे बम बेरनाय जाथायजों जिउ गोमानाय सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ। दुर्गा फुजाया मैया जोबनानै थांबाय। मैया बिमा दुर्गा देवीखौ दैयाव फोजावहरनाय सानाव माखासे जाथायफोर जानानै थांदों। बेनि मादाव माखासेया गसाइगावआव बिमा दुर्गानि मुसुखा फोजावहरनायखौ लानानै गसाइगाव पुलिस थानायाव दावराव दावसि जादों। सिबियारिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिमा दुर्गा देवीखौ दैयाव फोजावहरनाय समाव मुसुखाखौ दैखांनो थाखाय सा 5खौल' गनायथि होदों, जाय गनायजाथाव नङा होननानै फोरमायथियो। मानोना मोनसे मुसुखानि लिरथाया 8 निफ्राय 10 कुइन्टल जायो होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे दैयाव फोजावहरनायनि सिगांनि सानफोराव रोजा रोजा सुबुंफोरखौ गनायथि होदोंमोन, नाथाय दैयाव फोजावहरनाय समावसो सा 5ल' गनायथि होनायखौ लानानै खुद्रिदों आरो कभिड-19नि एसअपिआ गुबुन गुबुन जायगानि थाखाय गुबुन गुबुन जायो नामा होननानैबो खुद्रिखाङो बिथांमोनहा। गुबुन फारसेथिं गसाइगाव पुलिस थानानि एसडिपिअआ आथिङाव जुथा गाननानै बिमा दुर्गा देवीखौ दैयाव फोजावहरनायखौ लानानैबो सोंखारियो बिथांमोन आरो बेबायदि खालामनाया हिन्दुफोरखौ दुखु मोनहोनाय जादों। जोङो बांलादेश, पाकिस्तान ना भारत हादराव दङ होननानैबो सोंथि खालामो आरो गसाइगावनि एसडिपिअ, एसडिअ सिभिल बिथांमोनखौ गसाइगावनिफ्राय ट्रेन्सफार हरनो थाखायबो दाबि खालामो बिथांमोनहा। गसाइगावनि अनगायैबो जरहाटआवबो पुलिसजों सासे लाइमोन सेंग्रानि गेजेराव बुलायलायनाय जाथाय। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला न' एन्ट्रि लामाजों थांनायखौ लानानै पुलिसा हेंथा होदोंमोन। बेयावनो लाइमोना पुलिस अफिसारनि गन्थंखौ सख्रुबदों, जायजों पुलिसनि गन्थंनिफ्राय थै गदों। जाथाय जानाय लोगो लोगोनो लाइमोनखौ हमख्रब पुलिस थानायाव लानानै थांनाय जादों। सिलचरनि चौधुरी घाटआव बिमा दुर्गा देवीनि मुसुखाखौ फोजावहरनो थांनायावनो बराक दैमायाव गोजावलांदों सासे सुबुङा। खाफाल मोजां, उनाव एनडिआरएफनि हानजाया बिथांखौ रैखा खालामनो हादों। छत्तीसगढ़नि जधपुरावबो बिमा दुर्गा देवीनि मुसुखा फोजावनो थांनायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय, जेराव बिमा दुर्गा देवीनि मुसुखा फोजावनो थांनायाव सुबुंफोरखौ गोख्रैयै फैनाय गंसे स्कर्पिय' गारिया सौख्रांलांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 12आ गाज्रियैनो जोखोम जादों। रागा जोंनानै सुबुंफोरा गारिखौ सावनानै होयो आरो गारि सालायग्रा ड्राइभारखौ बुयो। उनाव गारि ड्राइभारखौ पुलिसफोरनि आखायाव गथायनानै हरो। 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारीनि नमिनेसनखौ बोखारफिननानै होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरबाय बिपिएफनि बारग' इएम सभाराम बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर'आ राजखान्थियाव गोदान, बेनिखायनो बबे बियाबाव माबायदि अंख दं बेनि सोमोन्दै जेबो आइडिया गैया। 28 नं गसाइगाव बियाबाव सेथियाव बिपिएफ, बेनि उनाव कंग्रेस, एआइडिएफ, बेनि उनावसो इउपिपिएल दोलो दङ। अदेबानि 4थि नाम्बारावसो इउपिपिएल दोलोआ दङ होननानै फोरमायथियो आरो बे समाव इउपिपिएल बिपिएफ दोलोआ माइनरिटि एबा मुस्लिमफोरनिफ्राय भट मोनगोना मिसा। बेनिखायनो 28 नं गसाइगाव बियाबाव ओनसोलनि दोलोखौ देरहासार होनोब्ला इउपिपिएल दोलोनि बिजाथि होनायखौ बोखारनानै लाफिननो थाखाय दिपेन बर' आरो प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरो सभाराम बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि 28 नं गसाइगाव बियाबाव बिथाङा गोबां भट गेलेबोबाय, नाथाय बे खेबाव एसे आलादा। गोलाव सम बर'फोरा आवग्रिनानै लाबोनो हानाय गसाइगाव बियाबखौ गुबुन हारिया माबोरै गावसोरनि आखायाव लांफिननो हायो बेखौसो सिं सिं सोलो खालामगासिनो दङ होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। 28 नं गसाइगाव बियाबाव एसटिनि भट मोनजोबोब्लाबो बिपिएफ इउपिपिएलआ 3थि नंआवसो दङ। बे बेलायाव प्रमद बर'आ गावखौ माबोरै देरहागोन होननानै सानखो होननानैबो सोंथि खालामबावो बिथाङा। बेनिखायनो गासैनिबो मुलाम्फाखौ नायनानै 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय इउपिपिएलनि बिजाथिखौ बोखांनानै लाफिननो थाखाय खावलायो बिथाङा। बेफोरनि अनगायैबो सभाराम बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि तामुलपुरखौ खुगाजोंसो जिल्ला फोसावदों, नाथाय दासिमबो डिसि, एसडिपिअ आरो प्रजेक्ट डाइरेक्टरनि पस्टआ सेंसन जायाखै। बेफोरखौ मावनो सम लायो, खामानिया जाबाय बुंबाल' जाया। दानि जुगाव बयबो साननो हनो हानाय जाबाय। रायजो राजाफोरखौ नंखाय बुंनानै भट बिनाया इनाय जायो होननानैबो बुंथिनायजों लोगोसे नंखाय बुंबाय थायोब्ला खैफोदाव गोग्लैनो गोनां जायो होननानैबो फोरमायथिबावो सभाराम बसुमतारी बिथाङा।
ग्ल'बाल हांगार इन्डेक्स 2021 नि रिपर्टनि बायदिब्ला 116 हादरफोरनि मादाव भारतआ 101 थि फारियावसो दङ, जाय जोबोद गाज्रि थासारियाव दङ। जेराव जोंनि खाथिनि हादरफोरनिया जोंनिख्रुइ साबसिन हालोदाव दङ। म्यानमारनिया 71 थि फारियाव दङ, बांलादेशनिया 76 थि फारियाव दङ, नेपालनिया 76 थि फारियाव दङ आरो पाकिस्ताननिया 92 थि फारियाव दङ। गुबुन फारसेथिं चाइना, ब्राजिल, कुवेट बेफोरो टप रेंकआव दं। गांनाय उखैनाय आरो मोजां आदार मोनजानाय मोनजायैनि सायावनो बे रिपर्टखौ दिहुननाया जायो। आइरिश एड एजेन्सि, कनसार्न वर्ल्ड वाइड आरो जार्मानि अर्गानाइजेसन वर्ल्ड हांगार हिल्फआ जयै बे रिपर्टखौ फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि ग्ल'बाल हांगार इन्डेक्सआव मोन 107 हादरफोरनि मादाव भारतआ 94 थि फारियाव दंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।